खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 18 फागुन दान 1431 एबा 3 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। आथिखालाव सोरजिलु हाबायाव गोसो जानाया बांगोन। खामानियाव माखासे जेंनाफोर थानो हागौ, नाथाय बेफोरखौ थाबैनो सुस्रांनाय जागोन। फरायनायाव गोसो होनायनि आंखाल जागोन। बांद्राय जानाया सावस्रिखौ गोहोम खोख्लैनो हागौ। फोथायथिया बांगोन। खैफोद गोनां थिरांथाफोर लानायनिफ्राय गोजानाव था। नखरनि बैसोगोराफोरनि सावस्रिखौ लानानै जिंगा जानो हागौ। दिनै गोदान खामानिखौ दा जागायजेन। बे समा लिरगिरि आरो महरगिरिफोरनि थाखाय साबजाथाव। बिदा-फंबायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, नाथाय सानजौफुनि उनाव नोंथांनि जिंगाया बांगोन आरो थुलुंगानाया खमायगोन। सेनसिटिभिटिया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गोहो मोनगोन। बे गोहोजों नोंथाङा मावनाय खामानिया थि समावनो आबुं जागोन। बे राशिनि देहा फाहामगिरिफोरा जाफुंसार जागोन, जुदि बिसोरो गावसोरनि रोंमोनदांथिखौ थार लामायाव बाहायोब्ला। दिनै दावगानायनि माखासे जाथायफोर जागोन, जेराव नोंथांनि पार्टनारनि बोसोनआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। बे राशिनि जायफोरा खामानि मावगासिनो दं, बिसोर मोनसे गोदान साख्रिनि खाबु मोननो हागौ। मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। गोसोनि गोहोनि आंखाला नोंथांखौ गोसोआरि जेंनायाव खोख्लैनो हागौ। दिनै नोंथांनि लामायाव फैनाय गोदान रां थिसननायनि खाबुफोरखौ सान, नाथाय बै सानथांखिफोरखौ मोजाङै फरायखांनायनि उनावसो रां थिसन। नोंथांनि खुदियानि बान्था राननाय फोरबोनि हांख्रायनाया नोंथांनि थाखाय मोनसे रंजाथाव मोनदांथि जागोन। बेयो नोंथांनि मिजिंफोरखौ मावफुंगोन आरो नोंथाङा नोंथांनि सिमांफोरखौ बिथांनि गेजेरजों जाफुंनाय नुगोन। दिनै नोंथांनि बिखानि बिखाया नोंथांनि अनजालुजों गोरोबनानै रिंसारनाय बायदि नुगोन। हां बेयो मोजां मोनलायनायनि निसा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गोबां जाफुंसार जानो हागोन। जायखिजाया आयेनारि जेंनानिफ्राय बारग'नो रोखा खालाम। फालांगिनि थाखाय इयुननि सानथांखिफोरा जाफुंसारै आबुं जागोन। नोंथाङा सोरजोंबा राङारि लेनदेनफोराव जाफुंसार जागोन। हायुंआरि आरो हादोर गेजेरारि फालांगि खालामग्राफोरा मुलाम्फा जागोन। नोंथाङा न'आव नखरजों रंजालु सम हगारगोन। राङारि मुलाम्फानि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा बादायगिरिफोरखौ फेजेननो हागोन। नोंथाङा दावगालु खौरां मोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिफानिफ्राय जिउ राहायारि लामा दिन्थिनाय मोनगोन। गावनि खामानियाव आबुङै सांग्रां था। रां थिसननाय पुन्जिआ मुलाम्फा गोनां जागोन। दिनै रावजोंबो फ्लार्ट खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना मोजां जानो थांगासिनो दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव थागोन। गथ'फोरनि सोलोंथायाव दावगानायनि आसा दं। फरायनायनि फारसे बिसोरनि गोथौथिया बांगोन। बिमा-बिफानि सावस्रिया मोजां जागोन। बे राशि सिननि थाखाय जायफोरा गोदान फालांगि जागायनो लुबैयो, बिसोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। साख्रि गैजायै सुबुंफोरा मोजां कम्पानिफोरनिफ्राय साख्रिनि थाखाय कल मोननो हागौ। बाहागोदारियाव मोनसे गोदान मावथांखि जागायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। मुगैनायखौ फोजोबनो थाखाय अननायनि आखुखौ बोजबना ला।
मानोना मुगैनायनि अरा जोबोद गोहोगोरा आरो गोसो आरो देहा मोननैयावबो गाज्रि गोहोम खोख्लैयो। गोसोआव लाखिदि गाज्रिखौ मोजांनिख्रुइ बांसिन गोसो बोनो हाथाव नुनो हागौ, नाथाय बेनि गोहोमा खहा गोनां। दिनै नोंथाङा गोबां रां आरजिनो हायो, नाथाय बेखौ नोंथांनि आसिफोरजों फिस्लायनो दाहो। गावारि आरो आन्दोआरि फोरमायथिखौ दा फोरमाय। नोंथांनि आंगोनि दिदोमथि गैयै मुडआ नोंथांखौ जेंना खालामनो हागौ। बै गोदान सानस्रिफोरखौ दिनै नोंथांनि गोसोआव फैनाय रां आरजिनो थाखाय बाहाय। हरखाब दावबायनाया नोंथांखौ गुलाय-गुजाय आरो नारसिनथायसिम लांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। तुला राशि, नोंथांनि सोमोन्दोआव बावसोमनाया गोदै लाबोगोन। आथिखालाव नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनि रुजुनायाव गोख्रोंसिन जागोन। आइजोफोरा गावसोरनि गथ'फोरनि फारसे बांद्राय सांग्रां जानो नाङा। नोंथाङा नोंथांनि मिजिंथिनाय बायदियै साहस आरो साहसजों मावनाय मोनफ्रोमबो हाबायाव जाफुंसार जानो हागोन। साननि जागायनाया माखासे गोनो गोथोजों जानो हागौ। सासे धोरोमारि गोसो गुदुं सुबुङा नोंथांखौ रैखा खालामनो फैनो हागौ। बे सुबुङा नोंथांखौ लामा दिन्थिगोन। नोंथाङा बिसोरनि बोसोनखौ मानिनो हायो, मानोना बेखौ दिनै गोथार थांखिजों होनाय जादों। दिनै नोंथाङा बबेबा गोथार थावनियाव थांनो हागौ। साननि नैथि खावसेया गोरलैयैनो बारलांगोन आरो नोंथाङा लोगोफोरजों रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना सरासनस्रा जागोन। मोनसे गोदान गारि मोननो थाखाय मोनसे थासारिया जौगागासिनो दं। दिनै बेलासियाव न'आव मोनसे पार्टी खुंनो हायो। थाबथानानै थानाय हाबाफोरखौ लोगोफोरनि हेफाजाबाव फोजोबनाय जागोन। जायफोरा बे राशियाव हाबा जादों बिसोर गावजों गाव अनथोब होनो हागौ, जाय गावसोरनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो हागौ। बे साना सम्पथि फालांगिरिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां, मानोना मोनसे सम्पथिखौ फान्नायनिफ्राय गोबां मुलाम्फा जागोन। सासे मोजां मोनलायनाय लोगोनि सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। राङारि आयदाफोराव खैफोद दाला। सोरजिलु नाजानाया फिथाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि, गोसोआरि महरै नोंथाङा मा लुबैयो बेनि बागै रोखा नङा आरो गोजोन गैयै मोनगोन। रांखान्थियारि जौगानायनि जाहोनाव नोंथाङा गोबाव समनिफ्राय मोननो गोनां थालांनाय बिल आरो दाहारफोरखौ गोरलैयैनो सुख'नो हागोन। माखासे सुबुंफोरा गावसोर थारैनो मावनो हानायनिख्रुइ बांसिन मावनो समायखिरा लायो। बैसोर सुबुंफोरनि बाथ्राखौ बाव जाय खालि गिदिर रायज्लायनो रोंगौ आरो जेबो फिथाय होनो रोङा। गावनि आंगोनि गैयैयाव नोंथाङा आबुङै लांदां मोनगोन। नोंथांनि बसआ जेबो बाथ्रायाव गोसो होनाय नङा, बेनिखायनो बिसोरनि मोजां बिजाबफोराव थानो थाखाय नोंथांनि खामानिखौ मोजाङै माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै गावनि सावस्रिखौ नेवसिनाया गिख्रंथाव फिथाय जानो हागौ। दिनै नोंथाङा सोरखौबा लोगो हमनो हागौ। बाहेरायाव थांनायनि मोनसे बिथांखि बानायनो हागौ, जाय नोंथांनि गोहो आरो थुलुंगाखौ थाजिम खालामगोन। जायखिजाया डकुमेन्टफोरखौ फरायालासै सागान दाहो। नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ मोनफुंनो नाजागोन। नोंथांनि गोहोमा खम जागोन। गोदान बिथांखिफोरा गोसो बोनो हाथाव जागोन आरो आयनि मोनसे मोजां फुंखा जानो हागौ। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव नोंथांनि सोदोबफोरखौ सांग्राङै सायख'। गोलाव दावबायनाया फिथाय गोनां जागोन आरो मोजां फिथाय होगोन। हाबा जानाय जिउआ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कुम्भ राशि, दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। जुदि नोंथाङा दिनै गाव हारसिङैनो खामानि मावनायनि बाथ्रा सानो, अब्ला बेयो मुलाम्फा गोनां जागोन। मावख'नि साना मोजाङै थांगोन आरो नोंथाङा गोदान लोगोफोर बानायगोन।
बे राशिनि उकिलफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा मोनसे गोजाम केसआव देरहानो हागोन। गोदान केसफोर मोन्नायनिबो आसा दं। गावनि बिमा-बिफाजों थानसालियाव थां। नोंथांनि लुबैनायफोरा जाफुंगोन। बेयो बयखौबो मुलाम्फा खालामगोन। बबेखानि लोगोरिजों आखाइ हमलायनायनि सिगां मोजाङै सान। नोंथाङा लोगोफोरजों मोनसे दावबायनाय खुंनो हागोन आरो जयै राङारि आयदाफोरावबो खामानि मावनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि, नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरनि मददआ नोंथांनो मोनसे गोजोन मोन्दांथि होगोन। गोदान गोरोबथाफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ, नाथाय बेफोरो मिजिंथिजानाय मुलाम्फाखौ होनाय नङा। रां थिसननाय समाव हाखु-दाखु थिरांथा दाला। नोंथांनि गियाननि गांनाया उखैनाया गोदान लोगोफोर बानायनायाव हेफाजाब होगोन। नोंथाङा जेराव दं बेयावनो थागोन, थेवब्लाबो अननायआ नोंथांखौ मोनसे गोदान आरो रुजुजायै ओनसोलाव लांगोन। बेजों लोगोसे दिनै नोंथाङा मोनसे रमान्टिक दावबायनायाव थांनो हागौ। नोंथांनि सिनियरफोरखौ न'आव लिंहरनो थाखाय बेयो मोजां सान नङा। जायफोरा नोंथांनि हेफाजाब नागिरो बिसोरनो नोंथाङा मददनि आखाइ फोलावगोन। नोंथाङा मोनदांगोन दि नोंनि पार्टनारआ बेरे-मोदैनिख्रुइ गोदैसिन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।